फोरमायनो हागोन। देख बे समावहाय जों बयबो मिथिगौ जे जोंहा 30 तारिखआवहाय जोंहा बाइ इलेक्सन जागासिनो दं। दा गतिके दिनैहाय जयेन्टलि सराइबिल मण्डल हिसाबै UPPL आरो BJP जयेन्टलि जोङो कमिटियाव जोङो मिटिं लागासिनो जोंनि वार्डफोरखौ लानानै। एक्सुवेलि जोंनिथ' जाबाय थाखायो BJP अब्लाबो दिनै इलेक्सननि थाखायहाय दिनैहाय जोङो मोनफ्रोमबो बुथ कमिटियाव हाबै आंजों लोगोसे दङ दिनैहाय जेन'बा जोंनि मानगोनां दतमानि TCLC चेयारमेन जमिदा आरो बेजों लोगोसे दङ जोंहा TCLC चेयारमेन दंनिनो आरो मण्डल प्रेसिडेन्ट चेयारमेन गतिके जोङो TCLC चेयारमेन आरो चेयारमेन मेम्बारफोर जोङो बयबो दिनैहाय ज' दिनैहाय जेनेबा बे फैबाय थानाय इलेक्सन जे 30 तारिखआव बाइ इलेक्सन जागोन बेनि थाखाय जोङो जोंनि कर्मिफोरखौ सक्रियभाबै जोङो सिङावहाय गामि लेभेलावहाय खामानि मावनो थाखाय जोङो थुलुंगा होयो आरो गाबोननिफ्राय जोंना गामि जोंनि मेम्बारफ्रा सिङाव खामानि मावबाय थागोन आरो जोंबो बिसिनि उन थांनानै रायजोनि गेजेराव जोङो प्रसार खालामगोन। थांनाय बारावहाय जेन'बा BP एबा 70 मोनदों जोंनि मानगोनां समनाथ बिथाङा 60,000 मोनदोंमोन खिन्थु दिनैनि दिनाव जोङो बुंनो हायो थिगै जे खमसे खम दिनै 90,000 निफ्राय 95,000 जोङो लानानैहाय जोङो देरहागोन। जिहेतु केन्डिडेटआ एबार बांसिन अब्लाबो जों बांसिन भट मोनो केन्डिडेट बांसिनबाबो जों बांसिन भट मोननानै जों देरहागोन। होमबा सार गसाइगाव समस्तियाव UPPL देरहागोन आरो बेथ' नोङो रोखाखा जिहेतु बेवहाय नोंथांमोना बयबो मिथिगौ बा रायजोफोराबो मिथिगौ जों बेखौनो बुंबाय थादों दिनैनि बे इलेक्सना सरकार दानो थाखाय इलेक्सन खालामाखै बे 28 खौ उन्नयन खालामनो थाखायसो नैबे बाइ इलेक्सना जादों। गतिके बे जेन'बा फिलआप खालामनायसो ब्लेंक थानायखौ बेखौहाय फिलआप खालामनायसो दा गतिके दिनैहाय गासिबो रायजोफोरा मिथिखागौ जे सरकार दङ दिसपुराव आरो दिनैहाय सेन्ट्रेलाव आरो BTC आव बे सरकारजों थायाबा रायजोफोरा सोरजों थानो दा गतिके एबारहाय जिरन बसुमतारिया 100% देरहागोन 95,000 लानानैहाय बे रोखाखा आरो केन्डिडेटआ बांसिन भट मोननानै देरहागोन होनना बुंदों दा खुनु डाउट गैया गासिबो रायजोफोरनि मतामतआ बेनो जे एबारहाय जिरन बसुमतारिखौहाय खहा जानानै थानाय डेभेलपमेन्टफोरखौहाय पुरन खालामनो थाखाय बेखौहाय बिजाथि महरै देरहासार खालामो गामि लेभेलावहाय खामानि मावनो थाखाय जोङो थुलुंगा होयो आरो गाबोननिफ्राय जोंना गामि जोंनि मेम्बारफ्रा सिङाव खामानि मावबाय थागोन आरो जोंबो बिसिनि उन थांनानै रायजोनि गेजेराव